বৰ্তমান উপস্থিত আছে এটা ঠিকাদাৰ ঘৰত তাৰ ঘৰত এনেকুৱা বস্তু আছে ট্ৰেক্টৰ হওক JCB বহুত বস্তু আছে তো তাহাৰ যিটো বস্তুবিলাক যিটো ট্ৰেক্টৰ হওক গাড়ী যিবিলাক কিবা দায়িত্ব লয় তেখেতে মেনেজাৰ হয় তেখেতৰ পৰা অলপ জানিবলৈ লৈছে আমি আজি যিটো বিশ্বকৰ্মা পূজাটো আপুনি পালন কৰিছে তো আপুনি কি ক'ব বিশ্বকৰ্মাটো পূজাটো আপুনি পালন কৰিছে এইটো ৰাইজৰ কিবা ক'ব নাই বিশ্বকৰ্মা পূজাটো আমি এনেকুৱা প্ৰত্যেক বছৰে পালন কৰোঁ আৰু এনেকুৱা আমি গোটেই ৰাইজ একেলগে আমি মাতোঁ আৰু আমাৰ যিমান ভাই বন্ধু আছে গোটেই মাতোঁ আমাৰ যিমান ড্ৰাইভাৰ পাৰ্টি আছে আৰু আমাৰ মানে বহুত লগ বন্ধু আছে গোটেই মাতি এনেকুৱাই আমি পালনটো কৰোঁ আৰু আপোনাৰ এই যিবিলাক গাড়ী দেখা পাইছে এইটো আমাৰ BTCতে আমাৰ উন্নতিৰ কাৰণে আমি কাম কৰোঁ তাৰমানে বহুত ঠিকাতে আছে সেইটো কাৰণে কাম কৰোঁ ৰাস্তা ঘাট আমাৰ বহুত একদম বহুত বেয়া জেগা আছিলে তো গতিকে সেইটো বস্তুটো আমি তাৰমানে কি এটা আমাক চিফ ছাৰে এটা বস্তুটো দিছে হাগ্ৰামা ছাৰে সেইটো কাৰণে আমি ধৰকচোন চান্স এটা পাইছোঁ যে আমি কামবিলাক কৰি আছোঁ আৰু এনেকুৱা কৰি তাৰমানে কি আমি চলাই আছোঁ আজি মোটামুটি 3 বছৰ নহয় আজি বহুত বছৰ হ'ল 4 বছৰ 5 বছৰমান হৈ গ'ল এনেকুৱা আমি চলাই যাম বুলি ভাবিছোঁ আৰু এনেকুৱাই তাৰমানে আমি বস্তুবিলাক তাৰমানে কি সদায় তাৰমানে কি লগ বন্ধুৰ লগত আমি তাৰমানে কি চলাই যাম আপুনি তাৰ লগত থাকি কিনে কাম কৰি কেনেকুৱা লাগে মোৰতো বহুত ভাল লাগিছে আৰু মইতো কাম কৰিছোঁ আৰু মোৰ লগতো বহুত তাৰমানে ভাই বন্ধু মই এনেকৈ দিছোঁ কিন্তু বহুত ভাল লাগিছে আৰু বহুত তাৰমানে এইটো অঞ্চল যিটো বহুত তাৰমানে কি অলপমান বেয়া আছিলে আৰু বহুত তাৰমানে বহুত ডেভেলপ হৈ গৈছে আৰু বহুত তাৰমানে ৰাইজেও তাৰমানে বহুত ভাল পাইছে আৰু মোৰো বহুত তাৰমানে সেইটো কাৰণে মই সুখী সুবিধা পাইছে থেংক ইউ दंफैयो खैलामारि गामिनि सासे बिजनेसमेन बिथांनि न'खराव बिश्वकर्मा फुजा जिहेतु फालिथाय बे फोरबोआव गोबां मानसि लानानै बिथाङा बिश्वकर्मा फुजाखौ फालिदों स' बिथां मालिक आदा मिथिनानै लाबोदों आदा दिनै बिश्वकर्माखौ फुजाखौ फालिनानै नोंथाङा माबायदि मोनदों आरो रायजोफोरनि सिगाङाव नोंथाङा माबा मोनसे मेसेज होगोन नामा बे बिश्वकर्मा फुजाखौ लानानै आं दा बुंगोन बिश्वकर्मा फुजा फालिथायाव जायनि जाहोनाव जोङो गासै गारि गुरा मेसिन गासैखौबो जोङो गोदोनिफ्रायनो फालिबोनाय आइटेम दं बे आइटेमखौ लानानै जोङो दा जे दिनैनि दिनाव बेफोरबायदि आंबो दिनै फुजिनो नाजादों बे नाजानाया आंनि थाखाय बिराद गोजोनथाव थ' दस्रायाबो बेफोरबायदिनो फुजिदों जानो हागौ बेफोरबायदि मेसेजआ जाहैबाय मा आङो दिनै आंनि मिशनारि गासै जिरादखौ फुजिनायनि गेजेराव बेखौनो बुंनो सानगोन कि दा आंनि जेसेबां लोगो दं गासै बन्धुता दं थ' जोंबायदि बिजनेसमेन हमना ला थ' दिनै जोंनाव ओरैबायदि ओंखारबाय BTC एरिया थ' आसाम एरियायावथ' जोंनि बिराद गोजौ दंखायो थ' दंखायोब्ला बेखायनो जोङो सानबाय मा जोंनि BTC एरियायावबो दं होननानै जों सानना लायो गुबुन गुबुनाबो बिदिनो फालिदों बेखायनो आंबो फालिफाबाय बा बेबायदिनो जोंनि हिन्दु समाज सोलिबोखाबाय थानाय आबै आबौ सुदुनिफ्राय सोलिबोबाय थानाय नालाय बेखायनो आंबो बेफोरबायदि फालिबाय इनभाइट खालामबाय आलासि हरबाय बिदिनो दा खौरां रादाबबो फैलायलांबाय थ' बेफोरबायदि आंबो फालिलांबाय दा बाहाय आंनि गोसोनि जेसेबां साननाय जेसेबां लुबैनाय आंनि गारि गुरा मेसिनारिफोरा गाज्रि जायाथों बेफोरबायदि आरोना थ' गाज्रि जायाथों खामानि मावफुनाय समाव जों जेब्ला खामानि मावो अब्लानि समाव जोंनि गारिया जेब्ला सिमालागि जों जेब्ला मावो अब्लासिमहालागि जोंना स्टपेज थाया बा लामायाव नांथाया बेफोरबायदि हिसाबै आङो बोसोरसे नङा बेनि फुरा जोंनि आं जेसेबांहालागि बेफोरबायदि मा होनो बेखौ मानिलांबाय थागोन अब्लासिम बिजनेस मावबाय थागोन अब्लासिमहालागि गाज्रि जाया बेफोरबायदिलागि सालायलांनो थाखाय बा आङो आफा बिश्वकर्मानिसिम आं हाजासे बोर बिबाय दा आफा बिश्वकर्माया जेसेबां बोर होयो अब्लासिम आं दावगानो हागोन
बेखौ आं सानना थाबाय आं मिथिना मोनबाय दायो बिथाङा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नेमखान्थि हिसाबै बिश्वकर्मा फुजाखौ फालिबोगासिनो दङ स' बिथाङा बे मिसिनारि बुस्थुखौ लानानै बे फुजाखौ फालिबोदों गोदोनिफ्राय जिबायदि आबै आबौमोना जिबायदि नेमखान्थि हिसाबै फालिबोदोंमोन बिनि थाखाय बिथाङाबो बै गोदोनि नेमखान्थि बायदिबाबो बिथाङा बे फुजाखौ फालिदों बेखौनो आङो मिथिहोबाय रायजोफोरनि गेजेराव आंजों केमेरामेन हिसाबै दङ जेंनाय खारखाथिर आङो रादाम दैथायगिरि एबा बुथुमगिरि आं खाम्फा खुंगुर गयारि अके